चिरांनि जुबिन गार्ग गोसोखां हारिमु बिलिफां हाबाफारि 60थि बिजनि रङालि बिहु खुंफुं समन्वय समितिनि बानजायनायाव खुंफुङो। शुक्रबारनि हराव जुबिन क्षेत्रआव खुंफुंनाय जुबिन गार्ग गोसोखां हारिमु मोनाबिलिखौ हाबाफारि बायदियै बेखेवनानै होयो गागि देंखोगिरि सुलेखा बसुमतारिया आरो बे हारिमु मोनाबिलि हाबाफारियावनो मायाबिनि रातिर बुकुर मेथाइखौ रोजाबो। मेथाइ रोजाबनायनि सिगां जुबिन गार्गनि सावगारि सेराव आलारि फोजोङो बिजनि देंखो फरायसालिनि जुबिन गार्गनि सिगांनि फोरोंगुरु रुंसारि रमनि महन रायनि बिसि मालती राया।